खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ गुवाहाटी नोगोरमायाव गोब्राब बार बारनायजों आबहावाया गोबां गुबुंले जादों। थांलाय फैलाय गारिनि हाद्रि आरो बारा गुवाहाटीनि बारमण्डलखौ गाज्रि रोखोमै गुबुंले खालामदों। बे दानाव बार क्वालिटी इन्डेक्सआ गाज्रिसिन महर लादों, जेराव बोहैथि दाननि एबा फेब्रुआरि दानाव बार क्वालिटी इन्डेक्सआ 294 सिम बांदों। मख'जाथावदि गुवाहाटी नोगोरमायाव थांनाय 17 फेब्रुआरि खालारनिफ्राय 23 फेब्रुआरि खालारसिमाव बार क्वालिटी इन्डेक्सआ 100 आरो 200 नि गेजेराव जादों, जायनि थाखाय बारहावाया गाज्रिसिन महर लादों। बेनि सिगांबो 12 फेब्रुआरि खालारनिफ्राय 16 फेब्रुआरि सिमाव 200 निफ्राय 300 मोन। गुवाहाटीनि गुबुंले आबहावानि सायाव पल्यूशन कंट्रोल बोर्डनि गाहाय आबहावा बिगियानगिरि डॉक्टर गौतम कुमार मिश्रा बिथाङा बुङो दि गोरान बोथोरनि थाखाय बोसोरफ्रोमबो जानुवारिनिफ्राय मार्च दानसिम गुबुंले आबहावानि थाखोआ बांलाङो, नाथाय थांनाय 2-3 बोसोरनि रुजुनायाव बे बोसोराव बार क्वालिटीनि इन्डेक्सआ बांसिन जादों होनना बिथाङा बुंदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। चापराव 7 थाखोनि सासे फरायसुलिया लामा जाब्रबथायाव जिउ गोमाबाय। फरायसुलिया चापर बहालपुरनि हिमासी रायमोन। फरायसालिनिफ्राय फैफिनबाय थानाय समावनो गंसे पेसेन्जार गारिजों हरखाबै मोगा-मोगि सौग्रावलायनायाव जाब्रबथाय जानानै जिउ गोमायो। भारतनि नसुङारि हादोर नेपालाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायाव बीबीसीनि मोनसे रिपर्टनि बादिब्ला 19 सुबुंनि जिउ खहा जाबाय। रिपर्टनि बादिब्ला समबारनि फुङाव नेपालनि दार्जिलिं जिल्लानि गजुरी खाथिनि गंसे पेसेन्जार बासआ त्रिशुली दैमायाव गोग्लैना जाब्रबथाय जायो। जाथायनि उनाव रैखाथि हान्जाया जाथाय जायगायाव सौहैनानै थासारिखौ नायबिजिरो आरो रैखाथि हाबाफारिखौ जागायो। हाथियार दैग्रा पुलिस हान्जानि बुंथिगिरि विष्णु प्रसाद भट्ट बिथाङा फोरमायनाय बादिब्ला नेपालनि राजथावनि काठमान्डुनिफ्राय 90 किल'मिटारसो सोनाबथिं थानाय पृथ्वी राजा लामाजों पकरानिफ्राय काठमान्डु फारसे फैबाय थानाय गंसे बास गारिया त्रिशुली दैमायाव गोग्लैयो आरो 19 दावबायारिफोरा जोखोम जायो। दासिम जाब्रबथाय जानाय जायगानिफ्राय 19 सुबुंनि गोथै सहखौ बोखांनो हानाय जाबाय। फारसेथिं जोखोम जानाय दावबायारिफोरखौ बासनिफ्राय बोखांनो हायो। जोखोम जानाय दावबायारिफोरखौ गोजौ थाखोनि फाहामथाय होनो थाखाय जायगानि गोबां देहा फाहामसालिफोराव थिसननाय जादों। बेजों लोगोसेनो नेपाल आर्मी, आर्म पुलिस फर्स आरो नेपाल पुलिसखौ रैखाथि होनो अपारेशननि थाखाय जाब्रबथाय थिलियाव थिसननाय जादों होनना नेपालनि आर्म पुलिस फर्सनि बुंथिगिरिया बुङो। थैनाय सुबुंफोरनि गेजेराव निउजिलेन्डनि सासे दावबायारिबो दंमोन। गुबुन फारसेथिं मिथिनो मोनबावनाय बादिब्ला जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव सासे जापाननि दावबायारि दंमोन। सासे डच आइजोबो दंमोन, नाथाय जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो पेसेन्जार बासआ बांद्राय खारनायनि जाहोनाव बे जाब्रबथाया जादों होननानै पुलिसआ सन्देह खालामदों। बे जाथाया गासै ओनसोलावनो दुखुनि साया खोख्लैदों। धेकियाजुलि ओनसोलनि साहा बागानाव खामानि मावग्रा आदिबासी सुबुंफोरा जायगानि एमएलए आरो मन्त्रि अशोक सिंघालनि हानि पाट्टा आरो हानि रेबगान्थि होयैनि थाखाय रागा जोंखांदों। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै दिनै फुंनि 11:45 रिंगायाव आदिबासी फरायसा आफादा धेकियाजुलि ओनसोलारि आफादनि मावख'गिरि आरो सोद्रोमाफ्रा माहारियारि राजालामा 15 नंनि धेकियाजुलि टाउननि गेजेराव मन्त्रि अशोक सिंघालनि मुसुखा सावना सोमावसारदों। सोमावसारगिरिफ्रा बायदि रोखोमनि स्ल'गानजों गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिखौ लायो। धरना होगिरिफ्रा अशोक सिंघाल गो बेक, अशोक सिंघाल मुर्दाबाद बायदि स्ल'गान होनायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारिखौ आदिबासी फरायसा आफादनि धेकियाजुलि ओनसोलारि आफादनि आफादगिरि चिक्कादार किशन नेहाथारि दिनेश तान्तिनि दैदेननायाव मावफुंनाय जायो। बे हाबाफारियाव सनितपुर जिल्ला आफादनि आफादगिरि आनन्द तान्तिजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन सोद्रोमाफोराबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। मोनसे दुखुनांथाव खौरां। झारखन्डआव एयार एम्बुलेन्सनि जाब्रबथायाव 7 सुबुंनि जिउ खहा। रांचीनिफ्राय गोदान दिल्लीसिम थांनाय समाव झारखन्डनि चतरा जिल्लायाव एयार एम्बुलेन्सआव गाखोनाय गासै 7 सुबुंनि जिउ खहा जायो। खौरां मोननाय बादिब्ला बे बिरखंआ रांची बिरखं गाथोननिफ्राय मोनाबिलि 7:11 रिंगायाव बिरलांदोंमोन आरो दसे समनि उनावनो हरखाब जाब्रबथायाव गोग्लैदोंमोन। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला झारखन्डनि राजथावनि रांचीनिफ्राय बिरसा मुन्डा बिरखं गाथोननिफ्राय दिल्लीसिम थांनाय समाव गंसे प्राइभेट चार्टार एयार एम्बुलेन्स बिरखंआ जाब्रबथायाव गोग्लैयो आरो बे बिरखंआव गासै 7 सुबुंफोर दंमोन, जेराव 2 क्रू मेम्बार दंमोन।
जेराव बिरखंआ कलकाता एयार ट्रेफिक कन्ट्रलजों जोबथा रायज्लायनायनि उनाव मोनाबिलि 7:10 रिंगायाव बिरलांदोंमोन। बेनि उनाव बिरखंजों रादार आरो रेडिअ' मोन्नैबो सोमोन्दोआ गोमादोंमोन। बे सोमोन्दोआ वाराणसीनिफ्राय 100 माइलसो खोला सानजायाव गोमादोंमोन। बे समावनो बिरखंआव सा 7 दावबायारिफोर दंमोन, सा 2 पाइलट आरो सा 5 दावबायारिफोर। आरो बे जाब्रबथायाव केप्टेन विवेक विकास बिलागत पाइलट, केप्टेन जबरदीप सिंह पाइलट, संजय कुमार बेरामी, अर्चना देवी अटेन्डेन्ट, दारू कुमार अटेन्डेन्ट आरो डक्टर विकास कुमार गुप्ता जाय डक्टरमोन बिथांमोना जायगायावनो जिउ गोमायो होनना मिथि मोनदों। थारैनो गोबां समफोराव आसामाव खालामनाय बायदिनो बिटिसिआवबो सानसे एभिक्सन जागोन नामा? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों आरो साननो गोनां जानानै फैदों एबा साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। गोबां समफोरावनो बर'फोरा अजद होबोबाय थादों बिटिसिआव आयेन बेरेखायै हा दखल खालामग्राफोरखौ एभिक्सन खालामनांगौ एबा बर', मिसिं, राभा, कार्बि सुबुंफोरनि अनगायै मुस्लिम, आदिबासि, बेंगलि, राजबंसि हारिनि सुबुंफोर जायफोर बिथांमोना दखल खालामनानै थादों एबा दखल खालामनाय हाखौ उदां खालामनांगौ एबा उदां लाबोनांगौ होनना गोबां सुबुंफोरा गारां दिखांबोदों आरो अजद होबोबाय थादों सोरखारनि फारसे। जेराव बिटिसिआव दाब दाब जायगायाव आयेन बेरेखायै हा दखल खालामग्राफोरखौ बिटिसि सोरखारा माब्ला होस्रांनाय हाबाफारिखौ लागोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार संदान वान्टेड थैसाम अर बिमा बायदि बाजै हिर' अनसुलाफा थांखि गैयि समाज सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।